लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि ब्लग भिडिअआ जागोन माबा मुथुमोननि माने डिस्ट्रिक्ट आबसुनि ना अदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनि प्रग्राम दङ आरो माबायावहाय अदालगुरियावनो ओमफ्राय दिनैल'सो सानसेल'सो सानावनो आरो मोनासिम नङा ओमफ्राय बेयावनो जोङो दायो थांगासिनो मोसाग्राफोरबो लांदों मोसाग्राफोरा मोनहैग्रोजोब्बाय बे बर' बाजारनिफ्राय आरो मोनहैग्रोजोब्बाय ओमफ्राय दायो साथामल'सो थांगासिनो नै जाहामुदो आं ओमफ्राय नै उनाव सासे दङ मुथुनि लोगो बिबार सरगियारि मोनदां कसारि बिबार कसारि जों साथामजों बेयावहाय थांगासिनो प्रग्रामाव बे प्रग्रामाव दिनै मा नुगोनथाय आंथ' सिगाङावबो थांखांबायमोन थांखांनाया ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' जायाखै नालाय देग्लाय बोसोर बावगारबाय आरो ओमफ्राय नै देग्लाय बोसोराव माबायदि जागोन मिथिला नायनो थांगासिनो ओमफ्राय जों नायनायखौनो एसे ब्लग भिडिअ बानायनानै आङो दिन्थिनो नागिरदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय मोजां मोसानाय देखायनो होननानै आङो सानदों मोसानायाथ' मोसाखायो नालाय बेवहाय मोजां नाथुरलाला जोङो फांसन जानाय जायगायाव मोनफैबाय लोगोफोर हाबजेनबाय नै जोङो गेट होरो इथिं मा लिरदों खुलुमबाय आरो इथिं बरायबाय खुलुमबाय आरो बरायबाय मोनफैजोबाखै नामाथाय मानसिफोराबो मोसादो नागिरो बेनिफ्रायसो मोसादो दे सिखारनो आं बेखौ मा लागोनलै गासैखौबो मोसानो लिंहरदों लोगोफोर बेयावहाय स्टेजाव आंहाथ' मोसानो होनबाथाय बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय मोसानोसै आरो ना आंहाबो बे समाव कैलाश बसुमतारिया मेथाइ खननांगौ जोङो बयबो औ देमाखौबो बुंबावब्रा मोसानोसै न' बैसागो रंजानो फैदों सोमखोर जोंनिया टिम दङ मोसाग्रा औ मोसाग्राफोरखौ लायनोसै बिथांमोनाबो रोजाबनांगौ धनन्जय बर' कैलाश बसुमतारि बिथांमोना मेथाइ खनगोन जोंबो मोसागोन न' सारमोनाबो मोसानांगौ बयखौबो मोसानो সকলোকে আমি জনাইছো নাচিব লাগে বিহুৰ फैनो थाखाय खावलायबाय बयबो मोनसे खावलायनाय मोसाग्रिनि जादों गाननानै सेन्देलखौ खुनांगौ बर' बाजार की जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खालामगोन
खनसे दानना ओरै आखाइ थिखांनांगौ रा मबाइल फैबोला औ बैथिं दिखांदों नुवाखै उनथिंना औ सानसेनि हाबाफारिजों बेखौ खुंनो थाखाय लानाय जादों दा जोंनि जिल्ला एबसुनि हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मोनसे गिदिर फोरबो बुंनो थाङोब्ला जोंनि बे बैसागु फोरबोआनो जत बर' दं गासिबो बर'आ बेवहाय गोबां धोरोमनि गेजेराव दङब्लाबो जोंनि बर'आ हारिमुखौ दिनै लाखिगासिनो दं मोसानो लुगैसो दा आङो इयाव जना लानानै खबजाय दङ ख्राब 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 जों मोसानायखौ दसे उनाव मोसाहोगोन चन्दना बोरिगावनि जोंहा मोसाखावरिफोर दङ बिथांमोनखौ थाग थियारि जानानै आयोजन করা হয়েছে গতিকে সকলোকে এই আয়োজন বা উপভোগ কৰি যাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম কোনো যাতে উচি নাযায় रावबो जाहाथे थाङा आरो थाङोब्लाबो ओंखामखौ जानानै थांनांगौ जिल्ला अफिसनि मावखुलियाव जिल्ला अफिसाव बे समाव আমার মাঝে উপস্থিত আছে রেড ক্রস সোসাইটির সভাপতি জালিম বায়ন ডাঙরিয়া एबार गासैबो जमा मोसासिगोन बयखौबो हेफाजाब होनो खालामबाय धनन्जय सिंगार आरो कैलाश सिंगार इसोर सानैया खनगोन आरोना बैसागु मेथाइ ओमफ्राय गासिबो मोसागोन
lakukan masyarakat di sini habafaरि itu foto sampai foto lainnya Lagu mini action Jai Boro hari ini Jai Boro hari ini Jai गिबियावनो बैसागु बोथोरनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो उदालगुरिनि दुर्गा मन्दिराव जोङो गाजा गोमजायै रंजाबाय बेनिखायनो आसा खालामदों दिनैनि हाबाफारियाव मोजाङै बयबो जाय बिथांमोना फैनानै बाहागो लाफैबाय बिथांमोना जथेस्थ' रंजानो हाबाय आं आसा खालामदों बेजों लोगोसे जोंनि जे दैदेनगिरि बिथांमोनाबो जथेस्थ' मोजाङै बाहागो लानो हादों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाबाय बाहागो लानानै दिनै जे रंजालि बैसागोखौ जाफुंसार खालामबाय बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय रोजा लोगोसे गोबां इलेक्ट्रनिक्स मिडियाफोर गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो धोनस्रि फुंखा बे इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोङो दिनैहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु बोथोरखौ जोङो खुंफुंबाय लोगोसे दाब जायगानिफ्राय गोबां रायजो राजा बिथांमोना बेसिम सफैनानै जोंखौ हेफाजाब खालामबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर थेंक इउ Jai Boro hari ini Jai Boro hari ini Jai बैसागु बोथोरनि बिराद रंजाबाय लोगोफोर बिराद रंजाबाय रंजा बिराद मोजां मोनदों गोसोखौ आं बेबायदि रंजा बाजा मिनि खुसि थानो बिराद मोजां मोनो ओमफ्राय दिनै एकदम रंजानानै फिसा फिनला बेरामफोराबो गालांसिगोन बायदि मोनलायलायबाय आरोना ओमफ्राय फैगोन बोसोरावबो बेयावहाय बिदिनो जाबावगोन न' फैगोन बोसोरावबो फैनानै बेबायदिनो रंजागोन आङो गोलोमजोब्बाय नै जाला खानायानो सिजोबलायबाय ओमफ्राय बिनि प्रग्रामा जोबथ'बाय दा जानाय दङनो जानाया माहाथाय अफिसाव ओमफ्राय दायो जोङो एसे जानो थांसै उखैबायबो नालाय होख्राव रंजानानै ओमफ्राय बे जानायनि थाखाय मा होदों र' आङो बेखौबो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय आंनि साबसक्राइबारफोर लोगो मोनदों ओमफ्राय लोगो मोननानै आङो एसे फट' लादों बिसोरजों फट' लानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों मोसा बिराद गोलोमदै जाजोब्बाय ओमफ्राय गोलोमदैसो नुदों नामाथाय नुवाखै न' नामखौ खोन्थाला दे नाम खिथानो नोंसोरखौ खायजामाथिनि नामा सोर खाम गायनोसै दाना आइथिंनिफ्राय सोरनिया गोलाव सुदो माने जोङो जाखांबाय मा होदों नाफाम थास'जों नाफामजों आरोना गोथाव नंगौना नङा गोथावानो न' नोंसोर माहानिमोनलाय जाखांबाय दा बिदि लिंहरबानो देन मोजां मोनो आरो सोरबा लाजानो बायोना मा ओंख्रि होदों अनला ओमफ्राय नाफाम दाउ ना नाफाम थास'जों गोथाव ना गोथाव जानो लुगैबायलै गासिखौबो लांसै आं लाजिनाङा दे खामजानो जिरायबाय नै लोगोफोर बिराद गोथाव होदों आरोना मोदोमनायफोरानो जा गोथाव मोदोमखादों ओमफ्राय मोदोमदों थिगसे जानानै थांनोसै फैखाबाय मोसानो जब मोननांगौमोनलै ओरै मा नामलाय नोंनिया हाय होनदोंब्रा खनसे गमाले जागोन गोरोंखाय सोर मा जागोन अमा जागोन ओमफ्राय आरो अमानि अनगायै बेलेग मोनबा जागोन ना जाया
हो जेनेबा अमा बेदर होबाय आरो होबावदो आरो दाउ बेदरबो ओमफ्राय जागोन ना जाया जागोन न' औ जानायाव दङ नै डिमाकुसिनि आगैमोन देलाय नामखौ खिथाना लालाय नोंना मा नाम नामा दुल बर' हा दुल बर' दुल ए ओमफ्राय नोंना मा अरिजिनाला डेट अफ बार्थनिया सानजौरा आयु ओमफ्राय अरिजिनाला बा अरिजिनाल माने बेनो आरो आंना बुरखां ए मोननैबो मोजां सोर मा रानदो देखायनांगौ ना ओंखाम राननायाव गोलैबाय हानो खामफाला माबे बा फाथैखौ गांसे गाहाम जाया आङो गयाबो राखावखावसो नै खाम जाखांबाय लोगोफोर नों होफायनो होफाय होमबा ओइनिफ्राय लाना फै थां लाबोदो होनदो गय लायना होबाय नै रिंसारा आंनो जाखांबाय नालाय जानोसै होरो आरो नुजानो होननायालाय मानो थांलायखो कलसो फैगोन बिराद गोथाव होमारदो लोगोफोर आङो थांनाय बोसोरथ' नङा बै खनसे जानायाव इसिबां बेबायदि आइटेम मोनजासाखैमोन ओमफ्राय एबार खनसेनि आइटेमखौ ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोथाव मोनदों आरोना आङो बेबायदिनो जानो लुगैखाबाय थादोंमोन ओमफ्राय मोनजानानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आरो नेक्स्ट बोसोरावबोथ' जाबावगोन ना बियो नेक्स्ट बोसोराव आङो इदि मोसानो मानो एबारावबोथ' आं मोसानो फैखायाखै मोसानो फैयाबाबो ओरैनो बेखौ खामखौ जानो थाखायनो फैथारगोन आरोना आङो नेक्स्ट बोसोरावबो बेदरखौथ' गारजायासै दरसे गारसिनो आं बेदरखौ जाजोबाखैलै आं जाजोबनो हायाना गारसिना बेदरखौनो ओमफ्राय गय जानोसै र' बेदर जाबा गय जानो लुगैयो नालाय नोंथ' जाया नालाय ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिननोसै आङो ब्लग भिडिअखौबो बेयावनो फोजोबनानै गालांसै न'सिम लांफिनला जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि जोंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय नोंस्राथ' जों गोजोनबाय हिन्दुफोरा होमबालाय जोंहा बेदरजों मोनजाबाय बेदरजों नाफाम बाथोन अमा बेदर थांदो दे थांदो जोंहाबो थांनोसै जोबनायनि माखौ बुंदोंमोन हाबाफारिया मोजां जोबलांबाय मोजां मोनजाबायबो दा बेनि थाखाय जिल्ला आफादनिसिम साबायखर बावबाय आरो जोंबो थांबाय थानोसै आरो फोजोबदो आं फोजोबखाबाय बिबार माखौ बुंदोंमोन फैदो होमबालाय जाय गोथाव मोनजानायनि जाय नेक्स्ट बोसोरावबो बेबायदिनो गोथाव मोनजाथोंनि जै